खुलुमबाय पिजि निउजआव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। गिबि रादाबखौ होनो लादों। क'क्राझार जिल्लानिफ्राय सानै गथ'साया हायुङारि गौमायाव बादायलायनो थाखाय सायख'जादों। ढेकियाजुलियाव आसाम जातीयतावादी लाइमोन फरायसा आफादा का आयेननि हेंथायै सोमावसारदों। भारत-भुटान सिमानि खावलियाव भारतीय सान्थ्रिया बेसेन नाङै देहा फाहामथाय बादा खुंदों। गसाइगावनि मरनाय साहा बागानाव मावथिफोरा हेंथा सोमावसारदों। 27 जानुवारि खालि बिटिआर बन्द फोसावदों। फारियै बाक्सा, उदालगुरि, क'क्राझार, चिरां। बकाखातआव खुंनाय माहारियारि एग्रि हार्टिकालचार मुंनि मेलानि बेखेवनाय हाबाफारियाव गिबि मन्थ्रि सन'वालआ बाहागो लादों। रायजोनि 58 लाख आबादारिफोरखौ जौगाखां होनायनि थाखाय सरकारा गुबुन गुबुन बिथांखिफोर लादों। बिटिआर गोरोबथा बायदियै थाबैनो 5,000 हा गैजायै सुबुंफोरनो हा पाट्टाखौ होनाय जागोन, बुंदों प्रमद बर'आ। इनफेकसननि जाहोनाव एसियायाव गोबां सुबुंफोरा उखैहाबनानै थानांदों। गाहाय मदिआ ज' बाइडेनखौ आमेरिकानि हादरगिरि महरै समाय लानायाव हामलायथि बावहरदों। बार्ड फ्लुनि जाहोनाव राजस्थानाव दाउनि बेसेना 23% दावख्लायदों। सुप्रिम कर्टआव आधार कार्डनि सायाव फिन सावरायनो आर'ज गाबनायखौ बोखारना होदों। गोजोन्थों। मोजां रादाब मोननो थाखाय पिजि निउज चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव।